जोंखौथ' रायलायनायावनो जोंखौ माबा सानै साथाम दसजनसो ब्रेकआप जानाय बायदि। सोरनिया? आंनिया? नङा, आं जोंनिखौ बिदि खोनाखायोना। टाइम पास रायलायग्रा खोनाखायो माने एखे। बे सासेयाथ' लाइनाव थानाया लोगोआ फाखा बियो 15 जनसोनि नाम्बार दंखायो बेनाव। आंखौसो होनगासिनो नोङो, आंखौसो होनगासिनो। दङ होमबाबो साथाम साब्रै, होमबाबो साथाम साब्रैबाबो बै सिगां दंमोन, बै सिगां दंमोन, माने सिगां सिगांनि बिदिनो दाजाबजोबनानै 15 जनसो दंमोन आरो बेनाव। जोंफोरखौ गोसोथोनाङा, ओंखायनो मालाबाबो लाइन दालाखा, उनाव फस्थायनांगोनबो ना। ओरैनोसो होनदों, ओरैनोसो होनदों आङो, आंनो गोसोथोगोन माथो। हा? हा? मा होनदों? आंनो गोसोथोगोन माथो, ओरैनोसो होनदों आङो। दंखायोलै आजिखालि सिख्लाफोरना सबथ' थाखाजोबो, सोरनाथो थायालासिनो दं आजिखालिलाय। थाखाबाबो गोसोथोनोसैब्रा माथोखाय। बेलेग जागोन ना बिदिबा। मा जानो, उनावबा बे बयफ्रेन्डआबा उनाव लं टाइम लाभ खालामबाय थागोन ना थाया, गोसोथोबाय थागोन ना थाया। आं गारनो हाया, आं हाबा जानोसैसो नै खालमानसिनो। बेयाव जेंना जेंसि सौग्रावफैबा गारनो हाया होमबा गारफ्लांबा? आं गारनो हाया, आं थांखागोन बेजोंनो। होमबालाय सानै लादो, बेखौबो लादो, आंखौबो लादो। फेब्रुवारियावनो थांगोन। थोद जाम्बा, सानै सानै जायो नामा? होमबालाय बिबोरै बिनानावखौसो माबानांसिगोन, प्रपस खालामनांसिगोन। बिनानावनाव दंखायो जोंना। बैसागु हाबा। खाफालानो गैयालै बिदि आयौ ना। फेब्रुवारियाव थांसै आंहा, हाबा जानो फै दे, आं लिंहरगोन। Oh my God. जायगायाव अबेयाव, लकेसनखौ नागिरबा मोननाय नङा माथो। हा? जायगायाव खोन्थाहर, लकेसनखौ नागिरबा मोननाय नङा हाग्रा खनाबा। बे गामियावनो हाबा जागोन आं। हाब, नोंनि हाबायाव आदिबासिसो मोसाना फैगोन आं। नोंनि हाबायावलै आदिबासि डेन्स मोसाना फैगोन होनदां। औ जायो दे, मोसाजायो। लोगो जागोन दे हाबायाव। सानैजों मोसागोन ना साथामजों, आं हिनजाव गोदानबाबो होगोन मोसानाया। नों? नामाल'सो हिनजाव गोदान दा। अ दामाल'सो, ओरैबाबो जोंनिथिं माथो हिनजाव गोदानखौ मोसानो बोखायो, मोसानो बोदो आंखौ होनोसै फैबाय बायदि मोसानाया। मोसानो बोनानै आंहा नागिनसो उन्दु उन्दु मोसानांगौ। आंहा नोंखौ हिनजाव गोदान होननानै मोसा लोगो होननानै मोसानो बोथोंसै, हौवा गोदाना मोसागोन होनो। हौवा गोदाना साउथ इण्डियानि जोहरबा सेस। साउथ इण्डियानि जोनो हालायनाय मालै बेलाय। हौवा गोदानखौ बेदर लाना मोसागोनब्रा। आंहा नोंजों सिनायलायनाय नालाय क्लस मोसानो सानबा ना हौवाया माने मेगन सागोन। फै बे हाबायाव सानसे मोसानायालाय मा जानोसै। नोंथांनियाबो मेगना मा धर्मेन्द्र बायदि नायखुमाहरबाय थागोन माने। आंखौ बारना जोलायनाय बे। आंखौसो होनदों। अ नोंखौ नों जोजाबा हामगौहाय, जोजाबा हामथारगौ नोङो। अ गावखौसो होनना लागोन ना माखो, आंखौसो होनना लादों आं। औ, आं नोंखौ आंखौसो होननाय बायदि मोनदोंबा आङो। बिदिबा ओइदिनखालिनो हराव हिनजाव गोदानखौ ट्राक लाना खारगोन आं। माबासो। आया हाया जानाय नङाब्रा।